तो हेलो गाइस गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक आं मोनसे गोदान भिडिअ गासैबो बनाय जाफिनलायबाय दा नुदों खोमा नै आं दैमायाव दंफैयो आरोना हाबाला लांनो थाखाय फैदो फिल्टारा माने बिराद गाज्रि जाबाय आरोना दैया बेनि थाखायनो हाबाला लांफैदो आरो जों नै आंनि फिसाला माने आंनि फिसालायानो जोंगालाङोना आंनि बिदानि फिसाला आरोना आंखौ दारि जायो बा बैया बाबासो होनना बुंखायो आरोना दुस नोंबाय बाय सरि आरोना बे गिदिर माने भिडिअफोरा लेट फैदो मानो होनबाथाय आंना एग्जाम सोलिगासिनो नाथ' बयबो मिथिखायोना ओमफ्राय आरो सानैसो मानसिफ्रा बिदिनो कमेन्ट बुंदो आरोना कमेन्टआव बुंहरदो आरोना आंखौ प्रासनल खोथाफोरखौ माने शेयार खालामनाङा होननानै आं मिथिगौ बेखौ ससियेल मिडियायाव प्रासनल खोथाखौ शेयार खालामबाबो रावबो सल्भ खालामना होफैनो हाया जेमान नों गाबाबाबो जास्ट आंल'सो बरनाम जागोन बा आंनि हिन्जावनि न'खरा बरनाम जागोन आरो दै बेखौ आं अलरेडि मिथिखायो होमबाबो ससियेल मिडियायाव मोननै खोथाखौ बेफोरबायदि खालामनो गोनां जायो जोंना जाहाथे बेफोरबायदि गलतिखौ उनाव दा खालामथों दा आंनि हिन्जाव दिनै बेफोरबायदि खालामदो गुबुननि न'खराव बेफोरबायदि दा जाथों बेनिखायसो आं बेफोरबायदि भिडिअ हेगारदोंमोन ससियेल मिडियायाव मानो होनबाथाय ओरैबायदि पावार दं माने दै सासे मोजांखौबो गाज्रि बानायनो हायो आरो गाज्रिखौबो मोजां बानायनो हायो नोंथांमोना गोबां निउसफोरखौनो नुबाय थाखायो ससियेल मिडियानि थाखाय सोरबा गोरोन्थिया जायो आरोना गोरोन्थिखौ निमाहा होनायानो मानसिनि बयनिबो गोदोर खोथा नालाय ना बयनिख्रुइ गोदोर खोथाया जाय निमाहा होनाय ना बेसो मोजां मानसि दा नाय बिदिनो मोजां मोनलायसिगोन गोसोलायसिगोन जेनेबा माबा मोनसे गोरोन्थियाव माने सेंग्रा सिख्लायाथ' बेफोरबायदि जाखायो नालाय ना बेफोरबायदिखौनो लिक खालामगोन भिडिअखौ भाइरेल खालामगोन गोसोलायनायनि गेजेराव फन रिसिभ खालामाबानो भाइरेल खालामगोन माबा खालामगोन गावबा गावनि पार्सनेल भिडिअ माने दै प्राइभेट भिडिअ आरोना बेफोरबायदिखौ माने भिडिअ नायथाव जायो भिडिअ बेफोरखौबो ससियेल मिडियायाव हेगारो बेफोरखौनो दिनैसिम एक्सन लानो हायाखै आंनाथ' जेनेबा मोनसे फेमिलिनि खोथा जाहैबाय इमान गिदिर खोथाखौनो दिनैसिम एक्सन लानो हायाखै मानसिफोरा ससियेल मिडियायाव नायनानै नोंसोरो मजाल'सो लाबाय थायो नाथाय दिनैसिम सोरबा लोगो जानानै माबा मोनसे समाधान खालामनो थाखाय नाजादों जानो नाजायाखै रावबो नाजायाखै जास्ट इन्जयल' खालामो माबा मोनसे भाइरेल भिडिअ नुबाय जोंना पिक्सारसो स्क्रिनशट मारना हेगारबाय भिडिअ नोंनाव गैया बिहरगोन इनबक्सआव SMS हरगोन फेसबुकआव भाइ हरला आंनि भिडिअखौ नायनो होननानै दिनैसिम साबेसे सेंग्रा साबेसे सिख्ला सुइसाइड खालामखो बेफोरबायदिनि थाखायनो बेनि थाखाय जों हेगारदों ना आंनि फेमिलिनि मेटारखौबो आङो ससियेल मिडियायाव हेगारदों बे नङाखि आङो माने सिम्पेथि मोननो थाखाय बा गाज्रि बदनाम खालामनो थाखाय हेगारदों नङा जाहाथे बेफोरबायदि काहानिखौ दुबारा आरो गुबुननि न'खराव दा जाथों बेनि थाखायसो आं भिडिअखौ हेगारदों बेकार खोथा रायलायबाय थाला दा नोंथांमोनहा आरो सोरबा गाज्रि मोनग्रायाथ' गाज्रि मोनखागोन जाहाथे दिनै आंनि फेमिलियाव जि जादों आरो आं भिडिअखौ हेगारनाय जादों जाहाथे हिन्जावा बुजिगोन खोमा आंनि बिहावा बुजिगोन खोमा बेनिखायसो आङो एसे लाजिगोन खोमा होननानैसो माने आं भिडिअखौ बानायदोंमोन खिन्थु दिनैसिम आंनि हिन्जाव आरो आंनि बिहावा बुजियाखै बे खोथाखौ फोरमायनो थाखायसो आं मैया भिडिअ बानायदोंमोन आरो नोंसोर नेगेटिभ लाबाय थायो आरोना खोथाखौ नोंसोर साननो नाङा जेबो साननो नाङा आंनि भिडिअखौ नायनो बादोबा दा नायखा आं सबखौबो बुङाखै आरोना गासैखौबो बुङाखै जाय आंखौ बेफोरबायदि बुंदो आरोना खोथा हेटार्सआथ' सानै साथाम थाखायोना गाज्रि मोनग्रा सानै साथाम थायो नोंसोर दिनैसिम मा लाब मोनदों मा मावनो हादों दिनैसिम नोंसोरो खोन्थालाय नोंसोरो मा मावनो हादों नोंसोरो आंखौथ' बेफोरबायदि बुंदों ना नों लाइफआव मा मावखो खोन्थालाय नों मा खुरायनो हाखो लाइफआव नों बेसे गिदिर मानसि डाइरेक्ट अपेनलि बुंखायो आं नोंनाव लाइफआव सानसे सम प्रब्लेमा फैगोन अब्ला नोंनाबो मोदै बोहैगोन जाहाथे बेबायदि काहानिया उनाव दा जाथों आं बेनि थाखायसो भिडिअखौ बानायनो हेगारो स' लोगोफोर बेफोरबायदि खोथाखौ रायलायबाय थानाबो लाब गैयाना जि खामानि मावनो फैदों नै आं साइकेलखौ खोलासिनो दं दै स्टेना बायला माने दै नायै नै आं दिरुंजोंसो खाना दोनदों नै दिरुंजोंसो खाना दोनदों सासे गेलेगासिनो माने बिराद गेलेनो मोजां मोनो ना गथ'फोरा जोंबो उन्दै समाव आगोल बेफोरबायदिनो दैमा सैमायाव फैनानै बिराद गेलेयोमोन आरो दै जोंना मा खालामखो गथ'फोरखौ लाबोबाय बिदिनो जायो आरो मा खालामदों नोंलाय टिउसन टाइमाबो जासिगोन नोंना थाब मावनोसै खामानिखौ ओइ नों बस्थ' फै नों आइ रायगोन ना मा होनदों होनदों आंखौ देखाय नाङा बाबा होनना बुंदों माने आंखौ आइया नुबाथाय रायगोन दैमायाव फैनायखौ टिउसन थांनांगोन होनना बुंदों आरोना आं बेखौ बारा गोबाव लाखिबाय थाखाया मानो होनबाथाय बेना टिउसन दंना दा 12थाल'सो जादों 3थानिफ्राय टिउसना दं नालाय माने ओरैनो 3 घन्टा टाइम दंखायो नालाय बेनिखायनो आं बेखौ लानानै फैबाय आरो नायनोसै मोजां नङा अबाव ओइ लोगो थांनो सानै दे लाखै बेखौनो सोनांसिगोन खोमा बेनो मोजां दस बस्था लाबो मोजां नङा ना माइया मायाव मोजां मोनगोन होनबालाय गिसि लायो दिगसो आबालाफ्राबो 6 लिटार जाजोब्बायना ओमफ्राय दैया बिराद गरम दै माने बिदिनो माबा दुगैनानै कलगेट ब्रास बेफोरबायदिनो गारो ओमफ्राय मेथाइ पाकेट साकेट गारो पुरा बरबाद जाजोबो आरोना नेचारा नों आंनि नाब्ले नोङो आंनि सना नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि गासैबो नों आंनि नाब्ले नोङो आंनि सना नोंनो आंनि जिउ स' लोगोफोर हाब्लाखौ लाखांबाय आरोना
ओमफ्राय बिराद गिलिर जायो दै हा बालाया हारसिं लांनोबाथ' हाया ओमफ्राय दा गथ' फिसाखौ लाबोबायना आङो ओमफ्राय फिसालाखौ इबोलाय अबाव थानोना बेनिखायनो उपाय गैया जेन खस्थ' मस्थ'बाबो लांथारनांसिगोन आरोना दैया एकदमबारे आयरन जाजोब्बाय आरोना लेथ्रा जाजोब्बाय नालाय दा मेथाइखौ थिखोना लानोसै माबोरै थिखोगोन नोंसोरनो साइकेल हमनो नांगोन ना हाया हाया दाथ' जेन थेनबाबो लांथारनांगोन ना उपाय गैया मेंबायबो माने हाबालागै सोजुखांनानै लांनांसिगोन आरो दै लेथार लोंबाय थाबाथाय बेमार जायोना बेनिखायनो आरो लोगोबो रावबो गैया नालाय दा बयबो खामानि मावनो थांजोब्बाय सोरबा बेंगलर थांबाय सोरबा अरुणाचल थांबाय आरो फरायनाय होनबाथ' गैखालानो गामियाव आं हारसिंल'सो होनबाबो जासिगोन आरोना जोंनि गामि बेहाय जिमान दङ आं हारसिंल'सो होनबाबो जायो माने नाजागासिनो दा जिमान हायो नायलांसै साख्रि मोननायाथ' इयो दुरनि खोथाखा गोजाननि खोथाखा साख्रि मोनदामोन इडुकेसन नांगोन नालाय कमप्लिट खालामना लानोसै थिखलायनो हायोबा बेखौ मानो दा ओमफ्राय थिखोना लानोसै नों साइकेल ग्रोब हमदो ओमफ्राय आं नों हमदाखानि इखौ आङो ग्रोब थिखोगोन आरो ग्रोब दोनगोन दै नों जेन तेन हमथाल' दै जेन तेन हाया दिखोथारबाय आरोना साइकेलबो हमथानो हायो उपाय गैया ओमफ्राय आरो गोबाङानो आंखौ बुंगासिनो दं मोनसे खोथा बुंनि आं लोगोफोर गोबाङानो बुंगासिनो माने आं माने भिउनि थाखाय खालामदो होननानै भिउनि थाखाय नोंसोर सिगांनि भिडिअफोरखौ चेक आउट खालामना आंनि अल्ड भिडिअफोरखौबो आङो बेफोरबायदि भिडिअ हेगाराबाबो आंना अलरेडि भिउआ थांखायो सम सम भिउआ डाउन जायो बे मोनसे खोथाखौ बयबो इउटुबारा मिथिगौ मोनसे सम लानानै भिउआ डाउन जायो मोनसे सम लानानै भिउआ आप जायो खिन्थु आङो सिम्पेथिनि थाखाय बा आं भिउनि थाखाय आं भिडिअखौ बानायाखै भिउ मोननो थाखाय गोबां तारिका दङ आरो मिथिखायो आजिखालि कन्टेन्टखौ नाया सोरबा सेक्सि ड्रेस गाननानै भिडिअ बानायबाय सोरबा हेल' गाइस होनना सोरबा सिख्ला साइज जाबायना बेनि भिडिअसो नायगोन नोंसोरो सोरबा जुदि कन्टेन्ट मोजां हेगारोना बे कन्टेन्टखौ नोंसोर मालाबाबो नाया आरो सिम्पेथिनि थाखाय बेफोरबायदिनि थाखाय आं भिडिअ हेगारदों होनना सानदोंबाथाय ना आंनि भिडिअखौ दा नाय आं बेखौसो बुंदों जाय आंखौ गाज्रि कमेन्ट खालामदो नोंनावबो सानसे सम फैगोन नोंबो गाबनांगोन सोरनिबा थाखाय आरो नोंसोरलाय मा मुलाम्फा मोननो जेबो नङा आरो आङो मोननैसो भिउनि थाखाय ना आंनि फेमिलिखौ बरनामबो खालामनो गोसो गैया आरो हिन्जावनि फेमिलिखौ बरनाम खालामनो गोसो गैया मानि थाखाय दा भिडिअ हेगारदों होनबाथाय ना आं भिउनि थाखाय नोंसोर हेगारनो सानदों आं भिउनि थाखाय हेगाराखै जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेम उनाव गुबुननि न'खराव दा जाथों एसे लाजिनाय मोन्थों होननानै एसे गिथों मानसिफ्रा होननानैसो आं बे भिडिअखौ हेगारदों आं भिउनि थाखाय सिम्पेथिनि थाखाय आं भिडिअ हेगाराखै आरो जाय बेफोरबायदि कमेन्ट हरदों बारा गैया खोब दोंबाथाय सानै बा साथामल'सो दं आरोना जुदि नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो बायोबा दा नाय प्लिज आं रिकुवेस्ट खालामो खिन्थु नोंसोर आंनि भिडिअखौ नायनानै गाज्रि कमेन्ट खालामनो थाखाय नोंसोरनाव जेबो अधिकार गैया आरो आंनि भिडिअखौ नायनो थाखाय जेबो अधिकार गैया कन्टेन्ट क्रियेटार आं सासेल' नङा आं सासेल' इउटुबार नङा बर'आव मिथिबाय गोबां इउटुबार दं बर'आव बिसोरनि चेनेलाव थांनानै नायथां आंखौल' नायनो गोनां जेबो दरकार गैया नारबाय आरो बुंगासिनो दिपालिनि खोथा दा गोबाङानो बुंदो दिपालिया खारदों नालाय नोंनाबो हिन्जाव खारबाय होननानै खोथाया बे नङा जाना बेलेग काहिनि जाना बेलेग काहिनि दिपालिया जाहैबाय माने बेलेग माने हौवाया भिडिअ हेगारदों आं बेनिखायसो बुंदों आरोना दिपालिया जाहैबाय बेलेग हौवाजों जेनेबा गोसथोलायोमोन रायलायोमोन बेफोरबायदिनि थाखाय जेनेबा बिसिना फार्टिलाइ बिसिनाय जाबाय खिन्थु खोथाया जाना फार्टिलाइ बिसिनायसिम फैयाखै आंनि हिन्जावदो आरो आंदो फार्टिलाइ बिसिनायसिम खोथाया फैयाखै नोंथांमोना बेफोरबायदि कुइसन बा बेफोरबायदि कमेन्ट दाहर दिपालिया सोरखौबा सेंग्रा गोसथोयै मोनो सोरबा सेंग्राजों थांदों मोननो बे बेलेग खोथा जाना आरो दा फेमिलिनिसो खोथा जाना माने दिपालिनि पार्सनेल खोथा जाहैबाय आं बेनि सोमोन्दै रायलायनो गोसो गैया आंना जाहैबाय खोथायानो ओरैबायदि बिहाव बिखुनजोनिफ्राय जादों आरोना आंनि हिन्जाव बारा गोदोर नंखाया आं बेखौ मिथिखायो आरो आंनि हिन्जाव बारा बुजिया बेखौ मिथिखायो खिन्थु आंनि हिन्जावनि माइन्डखौ क्रेक खालामनाया दिमाग गरम खालामनाया जेनेबा उल्टा पुल्टा बुजायनाया बिमा बिफानि गोरोन्थि जाना न'खरनि काहानिया बेलेग इसानि न'खरनि काहानिया बेलेग दिपालिनि सोमोन्दैबो जेबो रायलायनो गोसो गैया माने दै आरो आंनाव कमेन्टबो हरनाङा नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोना इसानि फेमिलिनि सिचुवेसना बेलेग जानि फेमिलिनि सिचुवेसना बेलेग लोगोफोर मानो होनबा बेना गुबुन हौवा गोसथोनानै जादों ओमफ्राय आंना आरो बेलेग काहानि जादों माने आंना बिमा बिफानि खोथा लाना जादों हिन्जावा बेलेग काहानि मोननैखौ मालाबाबो कम्पेयार खालामनो हाया स' लोगोफोर माने हाखौ लाबखांबाय आरो ओमफ्राय बालाखौ लाबखांनानै दोनबाय आरोना न'आव ओमफ्राय दायो मादारा सोलायसिगोन खोमा इखो बेयानो मेन इम्परटेन्ट खोथा बुंनो नागिरदों आरोना आं नोंथांमोननि सिगाङाव माने आङो मिथियामोन ओमफ्राय दहाय आदाया आं जेब्ला हा लाना फैबाय दा हा लाना फैखानाय एसे गोबावानो जाबाय आरोना जेब्ला हा बालाखौ आं लाखाना फैबाय ओमफ्राय आदाया फन हरदों आरोना आंनाव दिपालि बाजिलानि आदाया ओमफ्राय गासिबो काहानिया मा जादोंमोन मा जायाखै गासिखौबो आं मिथिजोब्बाय आरो दै ओमफ्राय दाथ' ससियेल मिडियाआव बेयो बिराद भाइरेल जागासिनो ना बेनिखायनो आं मोनसे खोथाखौ बुंनो हानोसै आरोना नोंथांमोनाथ' नुखायोमोन सिगाङाव जानि न'आवनो फैयोमोन जानि न'आवनो थायोमोन जानि न'आवनो जायोमोन बैसागुआनो जा मागोआनो जा न'आव फैनानै बिदिनो इन्जय खालामोमोन आरोना पार्टि सार्टि जायोमोन जेनेबा गोदान बोसोरनि नामाव फैयोमोन आलासि जाफैयोमोन जों आरो ज'नो मोजाङैनो थायोमोन आरोना ओमफ्राय गोबाङानो बुंदों दा
जेनेबा दिपालि बाजैया खारबाय होननानै बेफोरबायदि खोथायाखौ आं मिथिबाय ना जिहेतु आदाया खोन्थाहरबाय माने खारनायाथ' खाराखै ओरैबायदि माने आदाजों दिपालि बाजैजों मानेसो सानैजों फार्टिलाइ बिसिबायनो आरोना आं माने बे भिडिअखौ आं पारमिसन लानासो बानायदों लोगोफोर आङो सोरनिबा पारमिसन मोनाबा आं मालायनि भिडिअखौ जानला माला हेगारग्रा मानसि नङा आङो आरो हेगारनोबो गोसो जाया दै मानो होनबा नोंथांमोना मिथिखायोना सोरनिबा पार्सनेलि भिडिअखौ बानायनो गोसोबा जेनेबा सोरनिबा न'खरनि भिडिअ बानायनोबा ओरैनो सिम्पोल नङा मानो होनबाथाय एसे केसबो होनो हागोन आंखो बेफोरबायदि दा आङो दिपालि बाजैनि हौवानि जेनेबा ना दिपालिखौथ' दा बाजै होननानै जेबो लाब गैला बारू ना बाजै नंला आंनि दा जेनेबा आदा आरोना आदाया बुंहरदों आंखौ ना बेफोरबायदि होननानै बेफोरबायदि जाबाय फार्टिलाइ बिसिलायनाय जाबाय होननानै दा आङो आदानि पारमिसन लानासो बे भिडिअखौ बानायदों आरोना नङाबा आं भिडिअखौ बानायनो हाया सानैनि गेजेराव माने फार्टिलाइ बिसिनाय जाबायनो आरोना बेखौ आदाया फन हरनानै बुंहरदों आङो दहाय ओमफ्राय आरो फिसाला सासे दंना धोरोमबिर माने दिनै जानाव फैनो गोनांमोन दे दिनै बिस्थिबार ना जानाव फैनो गोनांमोन ओमफ्राय फैनाय जादिया माने ओमफ्राय दा गोबाङानो बुंदों माने दै माने दिपालिया खारबाय नालाय दिपालि न'आवथ' आवगोलो मैथास्रिया थायोमोन जेनेबा आंनि मैथा हिन्जावा थायोमोन आरोना दिपालि लाहानि न'आव बेनिखायनो दिपालिजों मिलायनानै मैथायाबो नोंनि हिन्जावाबो खारबाय खोथाया बेफोरबायदि नङाना जोंनि फेमिलि मेटारा बेलेग ओमफ्राय आरो दिपालिनि फेमिलि मेटारा बेलेग माने दै आरो दा जायबायदि जेनेबा दिपालि बाजिजों आरो आदाजों जादों फार्टिलाइ बिसिनाय आं बेफोरबायदिखौ मालाबाबो साना आं भगबानाव आर'ज गाबगोन आरो बेफोरबायदि समा जोंनि न'खराव दा फैथों मानो होनोबा दा जोंहा आंनि हिन्जावजों आरो आंजों मिसआन्डारस्टेन्डिंनि गेजेरजोंसो बेफोरबायदि जादों माने दै मानो होनबाथाय मिसआन्डारस्टेन्डिंआ जुदि सानैनि गेजेराव जुदि सावरायलायनानै जेनेबा सानैसो मानसि लानानै जुदि सावरायलायनाय बायदि जोंनि खोथाया ओरैनो आरामसे सल्भ जागोन आरोना आं बेखौ सल्भ खालामगोन खिन्थु जेनेबा दिपालिया खारबाय दिपालिया फार्टिलाइ बिसिबाय हौवाजों नोंनाबो हिन्जाव फार्टिलाइ बिसिजों नोंथाय बेफोरबायदि कमेन्टखौ दा हर मानो होनबाथाय बेफोरबायदि प्रब्लेम जानि न'खराव जायाखै दा बेनि सोमोन्दै आं रायज्लायनो गोसो गैयामोन होनबाबो दा रायज्लायनो गोनां जाबाय मानो होनबा गोबांनि कमेन्टआनो दा फैदो दिपालिया खारबाय बेनि थाखायनो नोंनि हिन्जावबो खारबाय आं बेखौ बुङा आंनि हिन्जावनाव गोरोन्थि दोङो आरो आंनावबो गोरोन्थि दोङो आं बेखौ मानिना लाबाय मानो होनबा हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाया बयनावबो जाखायो सोरबा CMआनो जा सोरबा प्राइम मिनिस्टार सोरबा MLAआनो जा एना एनिबा मोनसे मोननै खोथाखौ लानानै न'खराव दिनैसिम रावबो नांलायाखै होननानै बुंनो हाया MLA MPआनो जा सोरबा चिफ मिनिस्टार जिमान माहाजोन थाखा फैसा गोनाङानो जा न'खराव नांलाय खमलाया सानसे सम जाखायो बेयो जों हौवा हिन्जावनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं खिन्थु बेनो आरो जे हिन्जावा गोरोन्थि मावबा हौवाया बुजिनांगो हौवाया गोरोन्थि मावबाथाय हिन्जावा बुजिनांगो हौवाया माबा मोनसे होनबाथाय हिन्जावा सिरि थानांगो आरो हिन्जाव माबा मोनसे होनबाथाय हौवाया सिरि थानांगो बेफोरनि गेजेरजोंसो हौवा हिन्जाव मिलायना थानो हायो आरो खोथाखौ समाधान खालामना लानो हायो आरो रागा जोंलायनायनि गेजेरजों जुदि बिहाव बिखुनजोआ ना मोजांनो बुजायनो हायो अब्ला फिसाजोआ गाज्रि लामायाव मालाबाबो आगान सुरा जुदि बिहाव बिखुनजोआ मोजांनो बुजायनो हायो अब्ला फिसाजोआबो मोजाङै लामायै थांगोन आंबो आंनि हिन्जावखौ आं बेखौल' बुंनो गोसो जायोना आंनि हिन्जावा आं गाज्रि होननानै बुङाखै बेखौनो बुंनो गोसो जायो दे मालायनि फेमिलिजों मालाबाबो दा जराय दिपालिनि मेटारा बेलेग आरो आंनि मेटारा बेलेग आरो दिनैनिफ्राय दिपालिनि खोथा आंनि सिगाङाव दा बुं आरो कमेन्टआव दा हर सिचुवेसना जिमान गाज्रियानो जाना हौवा हिन्जाव अनलायनानै थानांगो हौवा हिन्जाव बुजिलायनानै थानांगो जुदि हौवा हिन्जाव बुजिलायनानै थायोना अब्लासो न'खरखौ दालांनो हायो जुदि हौवा हिन्जावनि गेजेराव अनलायनाय थाया बुजिलायनाय थाया अब्ला बे न'खरा न'खर जानानै मालाबाबो थाया आं जास्ट बेखौल' बुंनो सानो आरोना जेनेबा आंनि हिन्जावा आंखौ जि साननानै थांदो बे जेबो नङा जिबायदि आंखौ खालामना गालांदो आं जेबो नङा दाबो बेखौ आं बजबनानै लागोन आरो आं आंनि हिन्जावखौ आङो गारा आंबो दा सासे बिफा जाबायना बे आंनि हिन्जावसा दा सासे बिमा जाबाय जों जुदि सानैनि गेजेराव गारलायनाय जायोबाथाय आंनि फिसाया आलाय सिलाय जानानै थागोन आंनि फिसाखौ उनाव सोर नायगोन जुदि बिफा गारबाथाय जुदि बिमायाबो गारबाथाय एगजामपोल होदों आं मोनसे खोथा बुंदों आरोना लोगोफोरनि सिगाङाव आरोना बिफा गारबाथाय बिमायाल' फिसाखौ फिसिनो हाया आरो बिमाया गारबाथाय गथ'खौ बिफायाबो फिसिनो हाया बेफोरबायदि नङा जे अननाय होनो हाया अननाय होनो हायो बयबो अननायखौ होनो हायो खोथायानो ओरैबायदि जेब्ला गथ' देरगोन ना बिमानि सिगाङाव बुंगोन आयै बाबाया बोरो बाबाया सोरमोन होमब्ला बिमाया मा मोखांजों बे फिसाखौ बुंनो फिसायाबो जुदि आंजों थानानै जुदि उनाव बुंगोन आंखौ बाबा आयालाय बोरो होननानै होमब्ला आं मा मोखां लानानै आं फिसानि सिगाङाव बुंनो इनि बिमाया थैयाखैनो नाथाय आंजों लोगोसे गैला आंजों जुदा जाबाय होमबा मा साननांगौ आंनि फिसाया आरो आंनि फिसाखौ हस्टेलाव दोननानै बा गोजान जायगायाव दोननानै फोरोंनाया जेनेबा फोरोंनो हायो आरोना खिन्थु बिमा बिफानि सासे गथ'नो सायाखौ नांगौ जाथारो बैनाव सों जायनाव बिमा गैया बैनाव सों जायनाव बिफा गैया
बिसोरसो मिथिगो बे फिलिंसखौ जुदि सासे फिसायाना बिफा गैयाबा माबोरै जायो आरो सासे बिमा गैयाबा बे माबोरै जायो आयंलानि न'आवसो फैनानै भिडिअ बानायगासिनो आरो दिनै आयंलानि न'आव नारेंखल दंफांनि नै फिथाइ थायगोन एकदम खावै खावै जानांगो बिदि काहानिया माने आंनि न'खराव दा जाथों आं बेखौ सानो आरोना इसोरनाव आर'ज गाबो मोजाङै मोजांनो आंनि हिन्जाव आरो आंनि गथ'आ आंजों फैफिनो होननानै आंनि हिन्जावा बुजिस्लाबियाव जेनेबा न'खौ गारना थांबाय दा बेखौ बे जेनेबा ना आंनि न'खरखौ गारना थांबाय आंनि हिन्जावा बुजिस्लाबियाव बिफानि बुंनायाव बा बिमानि बुंनायाव बुजिस्लाबियाव न'खौ गारनानै थांबाय जेबो नङा जास्ट जेरै थांदो बेफोरबायदिनो फैफिनबानो जाबाय ओमफ्राय आरो रायलायनायनि गेजेरजोंथ' समाधान जागोन जाहाथे बेफोरबायदि खोथाया उनाव दा जाफिनदों बेनि थाखायथ' आरो रायलायनाय सावरायनायखौथ' नांथारगोन ना रायजोखौ नांथारगो मानो होनोबाथाय दा रायलायनानै दोनबासो उनाव बेफोरबायदि जाथायखौ दा खालाम बा दा खालामथों बेफोरबायदि रायजोआ बुजिना दोनगोन आरो मिलायलायना दोनगोन बेनिखायनो रायजोखौ नांथारगो आरो रायजोजों रायलायनो गोनाङा इम्परटेन्टखा मोनसे न'खर दानाया ओरैनो सिम्पोल नङा बेनिखायनो बुंदो लोगोफोर जाय सिंगोल दंना बेस्ट हाबा जानायखौ दा सानखा आं लोगोफोर बेनि सोमोन्दै आं आरो जेबो रायलायनो होनना सानला आरोना बेनि सोमोन्दै आं जेबो रायलायनो गोसोबो गैला दा आङो भिडिअखौ बेसिमावनो दोनथ'नोसै आरोना मानो होनबाथाय जिमान रायलायबाय थागोन इमानो भिडिअ गोलाव जालांबाय थागोन ना मा होनो नोंथांमोननि सिगाङाव आंनि थाखाय प्रे खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोना जुदि आंखौ अनोबा गावनि फंबाय सानोबा गावनि बिदा सानोबा गावनि फिसाला सानोबा आदै मादै जेनेबा आयं जिमान आंनि बिदा फंबाय दं गासैखौबो आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो थाखाय जास्ट मोनसेल' प्रे खालाम जे गासिबो सिगांनि बायदि मोजां जाजोबो आरो आंनि फेमिलिया सिगांनि बायदि जाफिनो बेखौ प्रे खालामना होबानो जाबाय आरोना मानो होनबा नोंथांमोननि सापर्टजोंसो आं दिनैसिम इमान जौगानो हादों नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामाबाना आं बेफोरबायदि दिनै जौगानो हानाय नङामोन आरो नोंथांमोननि आंनाव गोनांथि बेनि थाखायनो आङो गोसोनि खोथाखौ आङो सिगाङाव मोननैसो शेयार खालामदोंमोन आरोना मानो होनबा आङो खोथाखौ मालायफोरनि बायदि लाखुमानो गोसो गैया जि खोथा जायो आं बेखौ शेयार खालामनो गोसो जायो बेनिखायसो आं शेयार खालामो ओमफ्राय आङो दा बे भिडिअखौ बानायदों आं दिपावलीनि सोमोन्दैबो मोननैसो दहाय बुंना होबायना बेखौ नोंथांमोना आं गावनो गोसो जानानै बानायदों होननानै बुङा आरोना आंनाबो न'खराव दा प्रब्लेम सोलिगासिनो बिसोरनि न'खराव प्रब्लेम सोलिगासिनो खिन्थु माने हौवानि पारमिसन लानासो आङो बे भिडिअखौ दहाय दिपावलीनि सोमोन्दै मोननैसो बुंबाय आरोना ओमफ्राय जुदि बाजै दिपावलीया गावनि फिसानि फारसे जुदि एसेबो अननाय दंमोन ना बेफोरबायदि बियो खालामनाय नङामोन मानसिया गथ'नि फारसे अननाय गैया जाय मानसिया हौवानि फारसे अननाय गैया बेसोर बेफोरबायदि खालामो आरोना दा सेम आंनि फेमिलियाव बेफोरबायदिनो जागासिनो खिन्थु जाहाथे बेफोरबायदि फाथैलाय बिसिनाय डाइभर्स बेफोरबायदिया दा जाथों आरो दे भिडिअखौ गोलाव बानायबाय थाला आङो भिडिअखौ आङो बेसिबावनो दोनथ'नोसै सानबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअआ आंनिल' फेमिलि बा बेनिल' फेमिलि नङा बेफोरबायदि प्रब्लेमा नोंनि न'खरावबो उनाव फैनो हागौ बेनिखायनो साबधान था हसियार था आरो आंनि भिडिअखौ नायलांबाय था बाय बाय लाभ इउ